आङोहाय दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय जोबोद मोजां भिडिअ लानानै फैदों। बेनो जाहैबाय माने सोरनिबा जौगानाय, सोरनिबा दावगानाय, सोरबा खामानि मावनो हानाय बेफोरखौल' आङो भिडिअ बानायनो मोजां मोनो। ओमफ्राय बिदिनो फाल्थु फाल्था मुदलु मुदला बेफोरखौहाय आं होनो साना आरोना। माने जायनि थाखाय आं दिनैनि मोजां खौरां नोंथांमोननो होगासिनो दङ। नोंथांमोना सोरनोबाफोर खामानि मावनो नांगौब्ला बा लेथ्रा एरिफोर खिग्रा फायखाना खिफोर गारनांगौब्ला सासे मानसि दङ आरोना, बे सासे बिदा दं बा ब्रादार दङ। आं बेखौ नोंथांमोननो देखायगासिनो दङ। जुदि नोंथांमोना बे खि गारग्रा बा लेथ्रा ड्रेन बायदिसिना फारसेनिफ्राय जाबोर जथर गारनाय मानाय खामानि मावनाय नांगौब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। बेनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं होनानै होगोन। बेनो जाहैबाय मानसिया जाहैबाय निसिमा एरियानि आरोना। होनब्ला आं नोंथांमोन देखायनोसै। नै मानसियानो आंनि खाथियाव दंखायो। आदा नोंनिया मा नाम? आंनिया थिजेन। थिजेन? औ, थिजेन बरगयारी। थिजेन बरगयारी? औ। आदानि नामा जाहैबाय थिजेन बरगयारी। आदसा आदा नोंनि गामिया मा गामियाव? पलासपुरि। पलासपुरि। मा एरिया गोलैयो? चिरां। चिरां। बेनि एरिया गामिया जाहैबाय पलासपुरि, माने उगुरि एरिया चिराङावनो आरोना। माने नोंथांमोननो खामानि एरिफोर मावनो नांगौब्ला नैबे आदाखौहाय कन्टेक्ट खालामहरनो हागोन आरोना। आदा नोंनि मबाइल नाम्बारखौ गोसोआव दंना गैया नोङो? नाम्बारालाय दं, डाइरेक्ट लिरना लादों। माने होनो हागोन। नाम्बारखौहाय दङ, डाइरेक्ट लिरना लादों, गावनि नाम्बारखौ गोसोआव गैया। माने आं नोंथांमोननो स्क्रिनावनो होनानै होगोन। नोंथांमोना कन्टेक्ट खालामहरनो हागोन आरो सोरनिबाफोर फायखाना खि गारनाय, ओमफ्रायहाय जिखुनु जा खामानि मावनायहाय नोंथांमोना जुदि नांगौब्ला नैबे आदाखौहाय कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना। आदा नोंनि मा नाम मोननो गिबियाव खेबसे खोन्थाना होबावदो। थिजेन। थिजेन बरगयारी? थिजेन नार्जारी ना बरगयारी? बरगयारी। थिजेन बरगयारी, बे उगुरि एरियानि, गामिया पलासपुरिनिनो। आं बेनि मबाइल नाम्बारखौ होगोन आरो बेबायदि खामानि मावनानै नों बेसेबांसिम गोबाव जाबोखो ओरैनो? आं बावाखै, नै सिंनिफ्राय सुरु खालामदों। औ। ओमफ्राय दा थिंखि औ हाखर जावनांगौआ एसे गोजानावला बेखौ एसे दामा बियो बिनालाय दा बिनि गेजेरावहाय मिलायनांगोन। औ। ओमफ्राय दा थिंखियाबो बेसेबां, थिंखि बेसेबां खयथा रिं होदों, दा बेखौ खिथानांगोन। औ। ओमफ्राय मोननैजोंहाय बुजाबनानै आं एथ' लाख मावो, 12,000 मावो। फायखाना मोनसेयावहाय हो? औ, फायखाना मोनसेयाव रिं हिसाबजों लायो ना माजों लायो? रिं मोनसेयावहाय जुदि मोनथाम मोनब्रैला 15,000 लायो आं मोननैजोंहाय। जिहेतु मोनसे थिंखियावहाय मोनथामलाबो मोनब्रैलाबो मोननैजों 8,000ला, खमब्लाबो 14,000। औ औ। माने बिदि लायो आं। आदाया बुंदों जाहैबाय माने रिं मोननै मोनथामसोजोंहाय माने बियो 14,000 15,000 बेफोरबायदि 12,000सो लागोनखौ बुंनानै होदों आरो जेनेबा बेनो आदाया बेनो जाहैबाय। खमब्लाबो 12,000। खमब्लाबो 12,000 आरो सोरनाबाफोर फायखाना एरिफोर खि गारनांगौ दङब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामहरदो। बेनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं होनानै होगोन स्क्रिनावहाय। ओमफ्रायहाय मानसियाबो बे उगुरि एरिया पलासपुरि गामिनि आरो इयो। सोरनोबाफोर नांगौब्ला कन्टेक्ट खालामहरनो हागोन। बिनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होनोसै आरो। दे आदा हामबायसै बिदिब्ला।